fibay. Ơi hop hop. Moजां ना? जोंनि बे आलु बर' YouTube चेनेलाव गासैखौ फिन बरायहरनाय थालायबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं। जों नै दिनैहाय ना हमनो फैदों जेजों माने आस्रा जेजों नै आस्रा जेया नै गांनै लाबोदों जों नैयावबो गासै दं माने सारगोन आरोखि जों हरलियाव दैयाबो बिराद गिदिर नै मोनोना मोना नायलांबाय थादो नोंथांमोना लोगोफोर जोंनि बे ना सारनायखौ जोंबो फैदोंसो आरो गोदान मोनगोन ना मोनाथाय दैयाबो साफा जाबाय दाख्लै बिराद गुबुंलेमोन मालाबा दै देरबा गुबुंले जायो अखा हायाखै नालाय दा सान्दुं दुंदों दैया साफाथार ना मोनगोन ना मोना नायलांदो आरो लोगोफ्रा जों सारनोसै दे बिदिब्ला बेखौ ओरैहाय लायो जेयाबो गोदानथार जे गोदानजों बेनो नामा? ओस ओइ लोगोफोर नाय थाखानो फुटसे नोंनालाय ओमफ्राय नोंना नोंनि गिदिरहाय मोनगोन आसा दं मोनगोन सिन्था खालामनाङा मोनगोन नायबाय था मानै मोनजोबबाय मानै नै सासेया बेयाव सारदों Ini gosipin. Dia sepi baik. Hop. Mami mending mami. Mami nih juga nih. Wah, yang terkatra. Nasi dong bu. Nasi bu. Ini sarang nas. Sabi keluar. Ini nama. Alhamdulillah. Apa kami sini mbak? Mami. Hah? Har biun sartin deh. Biun. Bisa sartai. Bisa. Ya karena gini sana Pangrang gini gimana? Nggak lebih dia Hah? Kan beda nak kayu. Kebenar जों स्कुटि बेयाव दोनबाय दहाय जों बै जयगुरु मन्दिरनि गुदियाव सारदोंमोन दा जों आइबियाव फैदों
आइबिनि हरलि दा जों बेयाव सारनोसै एबार हले बिराद गिदिर गिदिर मोनसिगोनलै बिसोरो ओरैबायदि ना दं बेयाव मानसिफ्रा बिराद ना हमै लाङो ओंखायनो जोंबो बेयाव सारफैदों ओरैबायदि सासेयाबो सारदो एबार हले गाखोखाबायलै नाया ना मोनाखै नामा ना फैनाय बायदि मोनलायदोंमोन जाथ्रायानो नस्थ' जाबाय माथो जोंना नाखौनो मोनाखिसै माथो जोंलाय दहायबो सारखांबाय जोङो एबार हले मोनखाबायलै मुरायाव आवलायबा मोनगोमलै ना ना मुरायाव आवलायना होबा ना मोनगोन गाखोबाय ना लोगोफोर नै सासेया दुगैनोसो ओंखारबाय ना सारग्राया ना मोनाखायनो बाबायनो दुगैनो नागिरदों नै सासेया ना हम ना आयौ ओरैबायदि थान्दाखा दैयाबो वा दुगैनोसो लुगैलायलांबायलां आंबो मोजां ना जावगासिनो जाहैदों लोगोफोर जों नै नाखौ मासे मोनासै मुरायावसो बारलाबायबाय गासैबो गैया माने नाफोरा दैयाबो जि गोथौखा गोथौथार बिराद गोथौ नाय लोगोफोर बेयाव गेलेनो दे बारल' आं